खुलुमबाय बड'लेण्ड एंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं हायनार सिगयारि दिनैनि गाहाय रादाबफोराव दङ। इन्डिया गेटआव अमर जवान जैतिनि मसन एबा जोंबाय थानाय अरखौ नुनो मोनला। गावनि बिसिखौनो फिसाया जौ लोंनानै बुथारदों। बाक्सायाव सासे सुबुंनि गोथै सह बोखांदों। पकिराग्रामनि शक्ति आश्रम गोजौसिन गेजेर फरायसालियाव कर'नानि गाज्रि गोहोम। बे बोसोरनि सुबुंखान्थि फोरबोआव फरायसा फरायसुलिफोरा बाहागो लानो मोननाय नङा। दानिया फैदो आबुं रादाबाव। इन्डियान गेटआव अमर जवान जैतिनि मशाल एबा गोजों जोंनानै थाबाय थानाय अरखौ नुनो मोननाय नंला। मख'नो गोनांदि बे गोजों अरखौ 1979 मायथाइयाव भारत आरो पाकिस्ताननि गेजेराव थानाय दावहा नांनानै मुंख्लं जानाय सान्थ्रिफोरखौ गोसोखांथि आरो मान होनायनि मुङाव फोजोंबाय थानाय जादोंमोन। बै समनि गाहाय मन्थ्रि इन्दिरा गान्धीआ 1972 मायथाइयाव अमर जवान जैतिनि गोजों अरखौ गिबि खेब फोजोंजेनदोंमोन। नाथाय थांनाय हराव इन्डिया गेटआव थानाय अमर जवान जैतिनि गोजों जोंनानै अरखौ फोजोबथा खेबनि थाखाय बिदाय होनाय जायो। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला मोनसे जर'खा हाबाफारिनि गेजेरजों दिनैनिफ्राय अमर जवान जैतिनि सोलायै इन्डिया गेटनि खाथियाव थानाय नेशनेल वार मेम'रियेल मशाल मुङाव मिथिहोनाय जाबाय। मोनसे दुखुनांथाव जाथाय। थांनाय हराव जामेस हेब्रम गोबां जौ लोंनानै गावनि असे हिन्जावखौ बुथारदों। मख'जाथावदि फुलकुमारि गामिनि जामेस हेब्रमआ 2007 मायथाइयाव समिला तुलुखौ हाबा खालामो। हाबा खालामजेननाय 14-15 बोसोरनिफ्रायनो गथ' साथामनि बिमा समिला तुलुखौ फिसाय जामेस हेब्रमआ गोबां जौ लोंना फैनानै बिसिजों नांलाय खमलाय बुलाय सोलाय खालामबोबाय थाबोदोंमोन होनना हिन्जावनि बिदाया फोरमायथिदों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला थांनाय हरनि 11 रिंगासो समाव गोबां जौ लोंनानै फैनानै बिसिखौ ओंखाम संनो थिनफैदोंमोन। बे समावनो दावराव दावसि जालायनानै बिसिखौ बुनानै जिउ गोमाहोयो। ओनसोलनि सुबुंफोरा जाथायनि सायाव समिला तुलुनि नखरनि सुबुंफोरनो मिथिहोना देहा फाहामसालियाव थिसनथाइ होदोंमोनब्लाबो देहा फाहामसालियावनो समिला तुलुनि जिउआ गोमायो। जाथाय खालामनाय जामेस हेब्रमखौ फुलकुमारि पुलिस बिफाननिसिम गथायबाय। बाक्सा जिल्लानि तामुलपुर महकुमानि सिङाव थानाय खदालपारायाव सासे बर' सुबुंनि गोथै सह बोखांदों। मख'जाथावदि थांनाय हराव सिनाय मोनै गंसे गारिया हरखाब उनथिंनिफ्राय फैनाय AS 28B2080 नम्बरनि थानाय गंसे स्कुटि गारिखौ गाज्रियै सौख्लाय फैदों। सुलुङाव मिथिनाय बादिब्ला बे जाथायाव जिउ गोमानाय सुबुङा तामुलपुर महकुमानि जामदिया गामिनि मिथुन बर' होनना मिथिनाय जादों। मिथुन बर'आ आलासि जानानै हरनि समाव न' फारसे फैबाय थानायावनो गंसे सिनाय मोनै गारिया उनथिंजायनिफ्राय फैनानै सौख्लायना जिउ फोजोबहोयो। बे जाथायनि सायाव तामुलपुर पुलिसआ फैनानै मिथुन बर'नि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय देहा फाहामसालियाव थिसनथाइ होबाय। कर'नानि गाज्रि गोहोम गोग्लैनायखौ नोजोर होनानै क'क्राझार जिल्लानि पकिराग्राम गोजौसिन गेजेर फरायसालिखौ जिल्लानि सोलोंथाइ बिफानारि मावख'गिरिया 7 साननि थाखाय बन्द' फोरमायदों। मानो होनोब्ला आथिखालाव पकिराग्राम गोजौसिन गेजेर फरायसालिनि गोरायुं मुनिन्द्र चन्द्र दासजों लोगोसे गासै सा 7 फोरोंगिरिनि देहायाव COVID-19 पजिटिभ मोननाय जादों। लोगोसे गासै सा 27 फरायसाफोरनि देहायावबो कर'ना पजिटिभ मोननाय जादों होननानै पकिराग्राम गोजौसिन गेजेर फरायसालिनि लोगो गोरायुं लखन चन्द्र दासआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। गासै सा 34 फोरोंगिरि आरो फरायसाफोरा कर'नाजों गाग्लोबजानायनि जाहोनाव फरायसालिखौ 7 साननि थाखाय बन्द' होनांगौ जादों। मख'नो गोनांदि बिस्थिबारखालि क'क्राझार जिल्लायाव गासै सा 125 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ मोननाय जादोंमोन। बेनि उनाव क'क्राझार जिल्लायाव गासै सा 492 सुबुंनि देहायाव कर'ना पजिटिभ एक्टिभ केस दं। बेनिनो सा 457 सुबुङा हम आइसोलेसन एबा क्वारेन्टाइन जानानै दं आरो सा 27 सुबुङा क'क्राझारनि रुपनाथ ब्रह्म सिभिल हस्पिटालनि कभिड केयार सेन्टाराव एडमिट जानानै दं होननानै सुलुङाव फोरमायदों। आथिखालाव कभिडनि लोब-लोब गाग्लोबनायखौ नोजोर होनानै आसाम सोरखारा बे बोसोरनि सुबुंखान्थि सानखौ एसे गुबुन रोखोमै खुंनो लादों। देग्लाय बोसोरनि सुबुंखान्थि सान खुंनायाव सिगांनि बादि गाजा गोमजायै खुंनाय जानाय नङा। गुबुन गुबुन फरायसालिफोरनि फरायसा एबा फरायसुलिफोरा गाजा गोमजायै बाहागो लानो खाबु मोननाय नङा। नाथाय अब्लाबो पुलिस एबा
फायखिफोरा एबा जिल्लाजों लोगोसे महकुमानि खुंथायफोराल' देग्लायनि बे फोरबोखौ खुंगोन होननानै आसामनि सावस्रि बिफाननि मन्त्रि केशव महन्तआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायदों। मानो होनोब्ला आथिखालाव कर'नानि थासारिया आसामाव बारा मोजां नङा। बेखायनो लकडाउन होआब्लाबो सुबुं जानथायखौ लाखिनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादों होननानै मिथिहोबावदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।